जथेस्थ' खस्थ' मोननांदों आरो माखासे खोथाफोरखौ जोङो सावरायनोब्लाबो सावरायनो हायाखै। दिनै ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म साराबो हस्पिटालाइज जानानै दङ आरो गोबां जोंनि बे फार्स्ट जेनेरेसननि दैदेनगिरिफ्रा जोंनिफ्राय आनज्रायलांबाय, गोमालांबाय। दा बर' हारिनि थाखाय जोबोद साननांगौ जादों। मानोना गोदान जोलैया हारिमुनि खोथाखौनो होन, राव थुनलाइनि खोथाखौनो होन, आसार खान्थिनि खोथाखौनो होन, गासैबो खोथायाव रावबो दासिमबो पारफेक्ट जानो हायाखै। दा बेनिखायनो जि प्रिजार्भेसननि जे खामानि, जि जिनिसफोरखौ जोङो हारिनि इयुननि थाखाय जुगे जुगे हारिया रायजो जानांगौबा हारिनि जि अरिजिनेलिटि, नंगुबै जि आखुथाय, बेखौ जोङो फोथांनानै दोननो हानांगोन आरो बिनि थाखाय हाबा मावनांगोन। दा बे हाबायाव आङो जोबोद लेट खारनाय बायदि मोनबाय थादों। आं पार्सनेलिबो लेट खारदों आरो आफाद हिसाबैबो जोङो हाबा मावनाय एसे लेट खारदों बायदि मोनदों। नाथाय बिनि लेट खारनायनि जेबो बेबायदि गुबुन जाहोन गैया। गुबै जाहोनानो जाबाय हारियाव मोनसे सोमावसारनाय सोलिगासिनो दङ आरो बे सोमावसारनाया जेब्लायसिम मोनसे फिनिसिङाव फैया, गुबुन गुबुन हाबाफारिफोरखौ जोङो आखायाव लानानैबो गोसो बायदि मावफुंनो हाया। बे हारिमुनि बिथिङावनो जाथों, रांखान्थिनि बिथिङावनो जाथों, समाजखान्थिनि बिथिङावनो जाथों। दा बे खोथाफोरखौ लानानै जोङो सानगासिनो दङ। आङो बेखौनो बुंनो सानगोन जे बानेस्वर बसुमतारी मुगानि आगदारि सान्थौ सानस्रि आरो मावनाय दांनाय जोंहा गोबां सावरायनांगौ दङ। दा बिनिखायनो दिनै बेवहाय मोनसे सावरायनाय जागोन आरो बिनि उनावबो जों ओरैनो समाव जोङो सरासनस्रा जिफोर मानसिफ्रा बिथांखौ लोगो मोनबोदों, बै सुबुंफोरनिफ्रायबो जोंहा गोबां मिथिनांगौ दङ। लिडारफोरनिफ्रायल' नङा, न'खरनिफ्रायबो मिथिनांगौ दङ। बिथांनि साननाय हनाय बायदिसिना खोथाफोरखौ जोङो सावरायनांगौ दङ। दा इयुननि समाव जों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद गिबिसिन आफादगिरि बिबान रुजुनलांनाय हिसाबै जोंहा गोबां गिलिर बिबान दङ बिथांनि सानथौ सानस्रिखौ फोथांना दोननायाव। दा उननि समाव जोङो बे हाबाफारिखौ मावलांबाय थागोन होननानै आङो दिनै फोसावबाय। दा बेजों लोगोसे फिन खेबसेबाव बे हाबाफारिखौ जाफुंसार होनायनि थाखाय आङो बाहागो लागिरि गासैनिसिमबो साबायखर बावबाय आरो इयुनाव जोङो जयैनो बिथांखौ मान होलांबाय थानो हागोन, बेखौनो आङो नै जोनोम सान फालिनायाव आंनि सुंद' बेवहाय फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।